सासे हारिमु सिबियारि मेथाइ खनगिरि बर'नि खुगा मेथाइनि राजा होनना बुंनाय जायो दा बे बिथिङाव बे हारिमुखौ गारनानै पलिटिक्सआव मानो आगान सुरनो गोनां जाखो बेनि जाहोना मा? बे नोंथां सोंनाय बादिनो बयबो सोंबाय बे बाथ्राखौ बयबो आंखौ बुंबाय नोंथाङा मानो सासे देंखोगिरि जानानै सासे हारिमुनि मानसि जानानै माबोरैहाय बियो UPPL होननाय मोनसे राजखान्थि दोलोनि मेल मिथिंफ्राव नों मानो बाहागो लाफाखो बे खोथाखौ अनेकआ सोंनाय जादों आरो सोंजाथावथावबो जाखाबाय जानायालाय खिन्थु मा खालामनो दिनै आं सानो समानो आंखौ सरसनदों बादि होननानै आं सानो आरो आंल' नङा दिनै गोबां जोंहा सावगारि बोग्राफोर लोगोफोर दङ आरो जोंनि बे जायफोर सावथुन गाग्रा फैला जे बरगयारिमोन दङ बिथांमोनहाबो फैदों आंबो फैदों समानो जोंखौ सरसनदों होननानैसो जोङो फैदों समा माबोरै सरसनदों जिनिसा गोदोनो आगोलनो BSc एकर्ड जानायनि आगोलनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो दावहायाव आन्दलनाव गोबां मानसिफोरखौ नांगौ होननानै गोबां आफादबो दाबोनाय जादोंमोन एबसुआ जेरै आबादारि आफाद दादों हारिमु आफाद दादों बेनिफ्राय भलेन्टियार फर्स दादों बेनिफ्राय मिलिटान्ट फर्स दादों बेनिफ्राय आथोबबो दादों जायखौ दा आजिखालियाव आबोब होननानै बुङो बेबायदि अनेक आफाद दानानै लानाय जादोंमोन सम दावहायाव नांगौ जायोब्ला बिसोरबो बारसिनफानांगौ होननानै बुंनाय जादोंमोन आरो जोंनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जिग' मेल मिथिंफ्राव जोंखौ फोरोंलांदोंमोन दावहाया बेबायदि दावहा जानांगोन मेथाइ खनग्राफ्रा मेथाइ खननायजों नांनांगोन साख्रि मावग्राफ्रा मोजां साख्रि मावनांगोन फरायग्राफ्रा गोसो होनानै फरायनांगोन आबादारिफ्रा गोसो होनानै आबादखौ मावनांगोन होमब्लासो बियो सोलायनाय फैगोन होमब्लासो बियो मा होनो दावहा जागोन मोनसे रिभलिउसन जागोन जांख्रिथाय जागोन होननानै बेबायदि जोंखौ फोरोंबोनाय जादोंमोन दा बैफोर जिनिसखौ गोसोखांनायजों जाबजों दिनै जों ओंखारफानाय जादों मानोना बिसिबांबा गोबाव जाबाय जोङो बर'लेण्डनि मिजिं लानानै दावहा नांबोनांनाया आन्दलन खालामबोनांनाया दिनै थाङै थुङै 5,000 जन 5,000 जोहोलावफ्रा अबथिरा दुखु नांथावै बिसोरो मुंख्लं जालांनांबाय दा इसे बुरजा मुंख्लं जानायनि उनाव इसे बुरजा मानसि थैनायनि उनावसो बिसोरनि थैजोंसो मोननाय नैबे बिटिआर सुक्तिया दा बे बिटिआर सुक्तिखौ खालामखाबाय जखन बे गोजोन गोरोबथाखौ खालामखाबाय जखन बे बिटिआर सुक्तिखौ मोजां महर मोनहोनो थाखाय जाफुंहोनो थाखाय जोङो नाजानांगोन बेखौ मावफुंथारनांगोन बे जिनिसखौ जोंबो नुहुरफादों आरो अरायबो सैथो बिसिबांबा गोबावजों बे मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय आरो बावनो जोङो गिदिर अनेक जोङो बे गिदिर दफाफोर मोननो हानाय जादों गिदिर अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ जोङो मोननाय जाबाय आं बेखौ दा थख' बुंला बयबो मिथिखागौ दा बे इसे मोजां मोनखानाय जिनिसफोरखौनो जुदि मावफुंनानै लायाब्ला जोङो मा जाबावनो दा मावफुंथारनांगोन दा माखासे मानसिफ्रा बेखौनो जेबो गैया बेखौ जों मावनो हानाय नङा बेखौ जों गनायनो हानाय नङा बिटिआराव जेबो गैया आरो बे सुक्तिनि दारै बे सुक्तिनि माबाजों जोङो बायदिसिना जाथि जन'गोष्ठीनि गेजेराव मोनसे भेदाभेद मोनसे हंगाथसो फैगोन होनलाबायनानै बुंनाय मानाय बेफोरबायदि खैफोद आरो नुजाथिबावनायलाय बेथ' जानो हाया बे जाफुंथारनांगोन होननानै जोङो UPPLखौ मदद होनानै ओंखारदों एक्सुवेलि आङो दाबो जेबो बिबान लायाखै UPPLआव गोसो होनानैनो आङो उइलिंलि माने मदद होफानो होननानै बयबो मदद होनायखायसो आङो मदद होनाय जादों अब्लाबो नोंथाङा जिहेतु बे माने राजखान्थि बिथिङाव माने खालामबाय दा बुदां मुलुगखौ दायो रायजोफोरा सासे मेथाइ खनगिरि हिसाबैसो लायो ना राजखान्थिगिरि हिसाबैसो नावजावनायखौ नोंथाङा सानो दा खायसेबा बिदिनो राजखान्थिगिरि हिसाबैसो लाबाय आरो गनायग्राफ्रा गनायो गान खनग्रा हिसाबै गनायो खारन अनेक जोंल' नङा बे बर' हारिल' नङा दिनै नेसनेल लेभेलावबो नायदो जेनेबा अमिताभ बच्चनमोन जेनेबा राजेश खान्नामोन बे हेमा मालिनीमोन अनेक बेबायदिनो गिदिर माबाफ्रा
सम सम पलिटिकेलाव ओंखारदों सम सम गावसोर मोजां मोननाय पलिटिकेल पार्टिफोरखौ हान्जाफोरखौ मदद होबोदों दा बे रोखोम जोंबो मदद होनो हायोखौ जों बुजिदों आरो होदों आरोखि नोंथांनि बादिब्ला दायो नोंथाङा जिहेतु गुबुन गुबुन माने बिटिसि मोनब्रै 40टा जि समस्ति दं बियाब दङ बेहाय नोंथाङा गिदिंनो हाबाय दा बेहाय मा नुदों आं बाव गिदिंनानै नुबाय मानसिफ्रा मोनसे आंगायनाय बानाय रुबायनाय जाजोब्बाय माबानि सायाव मा होनो बिपिएफनि सायाव जोबोद बाबाय जोबोद बोराबबाय खुद्रिबाय आरो सोरबा उल्था पार्टिफोरनि खोथाल' नङा गावसिनि गेजेरावबो दिनै खुद्रिलायनाया जाबाय दिनै नायदो नोङो गावसिनि गेजेरावनो गावसिनि निति आदर्शआ मोजां नङैखौ गावसोरनो मिथिलायखासिगौ मिथिनानैनोथ' दिनै जोंनि मिनिस्टार रिहन दैमारि बिथाङाबो गैलिया गोजान जानांबाय दिनैहाय जोंनि मा होनो इमानुएल मुसाहारि आरो जोंनि हजों गसाइगावनि एक्स एमएलए माबा हेमेन्द्रनाथ ब्रह्म आरो नै दाख्लैसो आरो गोजान जाबावबाय जोंनि बिश्वजित दैमारि एमपि बेबो गोजान जाबाय बिथाङाथ' बुंखाथारदों दाख्लै बुंदों बे मानसिफोरनि सिगाङाव जे माने बे मालाबाबो मोजाङाव फैफिननाय जानाय नंखाला फैखाथारला खमथाव फैखाला पावाराव फैखाथारला बे माबाया बिपिएफआ बेखौ बुंदों हाजार मोजाङाव लाबोनो नागिर बे जाखानाय नंला मोजाङाव लाबोनो नाजाब्लाबो जाखाथारा जाहैदों थारमाने बे अमाफोरखौ थुखैनाय बादिसो मोनबाय जाहैदों बियो मिथिबाय अमाफ्रा जेरै थुखैब्लाबो जेबो जाया हाब्रुआवनो गेलेफिनो थिग बेबादिनो बिपिएफनि जायफोर मुरब्बिफोर बिसोरो जेखौ मावनाङा बेखौनो मावफिनो जेखौ बुंनाङा बेखौनो बुंफिनो माने आंगायलायलांबाय बारायलांबाय माने गैला बोराबग्लुं होजोब्बाय आरोखि दा आयना बायनायफोरबादि दिंग्रि बायनायफोरबादि जाबाय दा माबाया बिपिएफआ आरो देजाब जाला दिंग्रिया जै बायबाय देजाब जाया बायगिसिनिसो दा बे अबस्था जाबाय बेनिखायनो जोङो स्रा स्रा नुबाय आरो दिनै जोंथ' बर'सो गुबुन हारिफोरखौबो नायदो लोब लोब माने जयनिं जासाव फैबाय मा जाबाय हजक होफैबाय माबायाव इउपिपिएलआव एकदम लाख लाख माने जगदान होदों गथिखे बे पिक्सारखौ नायब्लानो बे सावगारिखौ नायब्लानो जों बुजियो जे बिपिएफआ गैला इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दाखासिगोन आरो नै दिनैसिम दासिम बे अंकआ दासिमाव 26निफ्राय 30थासिमा जोङो देरहानानै दङ आंनि अनुमान आंनि मोनदांनाय आं गिदिंनानै बे आरोखि बेखौनो आं बुंबाय आरोखि नोंथांनि समस्तिया जानो हागौ देबरगाव आंनि समस्तिया देबरगाव नङा आंना कचुगाव आच्छा देबरगावआव दा बावैसो माने प्रमद बर'नि गारियाव माने सोरबाया माने अन्थाइ खुबैनायखौ जोङो दा बावैसो मोनदों दिनैनि घटना दा बेनि बेलायाव मा बुंगोन जेसेबांनो गाज्रि मावगोन एसेबांनो जोंहा माने लाब जागोन जेसेबांनो गाज्रि मावगोन बिसोरो इसेबांनो गावस्रासो खहा जागोन आरो दहाय अखा नायसोनाव मोनला ना दहाय फुङाव मोनजाखो फिरफिलाबो सावदों बिसोर फिरफिला माबा फ्लेगखौनो सावदों दा पुलिसजों नागिरजागासिनो दं खारखोमानानैबो दङ मा लाब जाखो नोङो मावबा मावना खारखोमालाबायनांनाय ओंखाम खहाबा दै खहाबा खारखोमालाबायनांनाय बहा खारखोमानो नंलाय दानि दिनावलाय बे गावखौनो असान्थियाव लाबोनाय बे गावनि जाम्बाखौ खिथानानै लानायनि अनगायै जेबो जाया बेफोर जाथायखौ मानि थाखाय खालामदों होनना सानो बिथांमोना बेथ' मेगन सानायसो दिनै प्रमद बर'आ मोजां बयजोंबो बाख्नाय जाबाय बयजोंबो मोजां मोनजाबाय बिनि निति आदर्शआ जे मोजां बिनि आखल आखुफ्रा जे मोजां बिनि दैदेननाया जे गेबें लामा बेखौ मिथिनानै बयबो मिथिबाय बे मिथिजानायखौ बे मोजां मोनजानायखौ मेगन सानायसो बे जेबो नङा जेबो गैया खालि मेगन सानायसो नोंसोरलाय माथो बिसोरलाय माथो बुंबाय जेबो गैया जेबो गैयानो एखनबा बुङो दङ एखनबा बुङो बर'फोरनि थाखायल' गुबुन हारिनि थाखाय जेबो गैया आरो गुबुन हारिजों संघात जालायगोन भेदाभेद मोनसे लाबोसिगोन जासिगोन बायदिसिना माबा माबि बुङो एखनबा जेबो गैया बुङो एखनब्ला आं पावाराव फैब्ला जेबो मावाबा बुङो बेबायदि आरोखि दा बेफोरजों बोरै सापर्ट खालामनो जायफ्रा सापर्ट खालामदों जेनेबा अनजुलि दैमारि मानसिफ्रा सोरबा दंलाबायो माने बेफोरखौ बोरै बिजिरनांगौ एक्सप्लेन खालामनो रावखौनो मोनलायलांलाङो सोदोबखौनो बे जेबो गैया होननाय बिटिआर राव जेबो गैया होननाय बिटिआरखौनो नेवसिनाय गावनि बिदायानो एकर्ड खालामनाय जिनिसखौ जेबो गैया होनबायब्ला बे जेबो गैया होनग्राजों थाफाबायब्ला सिथाबबायब्ला बेखौ बोरै बबे रावजों बबे सोदोबजों मारै बुंनांगौ जाखो नायसाय आरो जाय मानसिया आन्दलनाव थक जाफुबाय थानाय समाव थकखौ हमथाबाय थादोंमोन होबथाबाय थादोंमोन माबा मोनसे मोजां जिनिस मोनजानो गिबाय थानानै आन्दलनखौनो होबथाबाय थादोंमोन बेजों बोरै हाखो अद्भुत माने आं बुंब्ला गाज्रि मोनलायनायसो जायो खिन्थु अरायबो सैथो एकदम इउनिभार्सेल ट्रुथ आं जेखौ बुंदों रावबो दिनाय खालामनो हानाय रोखाखा बे एकदम माने 100% एकदम रोखा जाबाय इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दागोना आरोखि बेखौ बयबो मिथिखायो आरो जों बर' जाम्बाफोर
हारसाफ्रा मिथिजोबनानै फालो फैग्लुंजोब्बाय मिथिबाय गावनो गाव लेंनाङाखैबो बेयावनो बुजिखायो बेनि माबाखा बुंलायनाङा जों रावबो बुंलायनाङा जोबथारनायाव रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन नोंथाङा रायजो राजा जे बिदि गोसो सोलायनो हादों गेबें लामाखौ सिनायनो हादों बिबेकखौ माने मुगैनो रोंदों बिनि थाखाय साबायखर बावो आरो अरायबो रायजो राजानो इसोरा बोर होदों बिसोरनि गोसोफोरखौ गोथार खालामथों बिसोरनि देहाफोरखौ मोजां खालामथों बिसोरनि न'खर संसाराव इसोरनि बोरा बोहैबोबाय थाथों आं बेखौनो आसा खालामो रायजो राजाफोरनिसिमबो